मोनसे ग्रुप जाबाय मास मोनसेल'थार होमबा ना मास मोनसे मास मोनसेयावनो ओंखारनाय बिमा जानाय माने सानब्रै जानानै गोमोन ओंखारो सानब्रै जानानै फिसानिफ्राय सानब्रै बिमा जाबाय ओमफ्राय नैखौल' माथो हायाव दोनखो दोनाखैखौ थिखांनायाव बैयाव थिगोन गोजौआव माथो मोजां नुथारदोंलै मोजां नुथारो मालाबा बिदिनो थाया 200 मा होनो सानसेयाव बेसेबां खामायो मालाबा 500 मालाबा 600 मालाबा 200 300 बिदिनो आरो बिदिनो ओंखारबा मोनो आरो ओंखारबा हाजिराया आरामसे फैबाय थायो दिनैलाय बेसेबां मारै बोखो गैया दिनै आं न'आव एसे खामानि मावबाय औ 12थासोआव थांनानै 200सो एसे बारबाय खोमा आरो 200सो ओमफ्य बिदिबो सालायनो हायोना खमथार दिनै खमथार बिदिबो सालायनो हायोना लासै न'आव फैनायखाय लासै सालायबाय थालां गोजांथारबाय होमबा गोजांदों होमबाथ' मोजां हाजिरा लाबोबाय नों होमबा दिनै ना गैया दिनै खम बुस्थुआ दे थांनो होमबालाय नै जोंना लामाया ओरैबायदि खस्थ' बे लामानि थाखाय माबा बुंगोन नामा नों माबायदि लामाफ्रा जोंना लामाया एसे मोजां जाबाथ' मोजां जागौमोन लामाया जाथ्राना एकदम सलायनो हाया आरो दैलाङावथ' नै दैलां फैबाय दैलाङावथ' बिराद हाब्रु जागोन बायदि मोनदां बेबायदिखा दानो अखा हाबानो एकदम साखा गिदिंनानै गारि ओंखाराना ओरैबायदि ना एसे लामाखौ खोन्थानोसै आङो बिथाङा नै न'आव फैबाय मोनाबाय नालाय न' फारसे फैलायबाय जोंना लामायानो बारा थिग नङा नालाय ओंखायनो थम थम सालायग्राफ्राबो बिराद खस्थ' मोनो आङो दिनै बेलासेनि दसे बेरायबाय गामियाव एसे नायथिंबाय आङो माखासे थासारिफ्राबो माथो एसे माबा गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांगासिनो दङ जायगाफ्रा गोदोनिफ्रायनो जुदि दासिमबो बेबायदिबा बोरै जानाय नङा होमबा नै जा थम थम सालायग्रा बिथाङाबो बुंबाय लामाया माने गाज्रिथारनो आरो दैलाङावथ' मा होनो सालायजाग्रा सालायजायासो होनना बुंबावबाय आङो दायो गामियाव एसे बेरायनि बिसिनाव थांनो आं आदैमोननाव माखासे बिराद गोबाव जाबायमोन थाङियाबो सम सम बिदिनो बेरायो आङो गामिफ्रावबो समफोर मोनबा आरो नै गामियावहाय एसे खोन्थानोसै बिराद गोबाव जाबायमोन इसानाव फैया एसे बेरायनानै खोन्थानोसै दिनै बिस्राबो दावरावथार सोर सोर दंलै मानसिफ्रालाय सोरबा बखालि जादों नामा जा नायदों मा खोन्थालाय सिबाव इयाव मा खालामदों मादैयालाय एसे खोन्थानां मादै एम्फौआ मादैया एम्फौ फिसिदोंनो गोबावथार जाबायमोन आं सम सम फैयोमोन फैनो मोनथारै गोबावथार जाबाय दिनै फैबाय मायदि एम्फौ लादों बेखौ खोन्थानां नै माथो बेफोर बिलाइखौलाय बबाव मोनो बिस्रानि मन्दल हानि बिलाइ लाबोनानै बिलाइखौनो गारजोब्बाय आं जा दान्दासो थैजोब्बायमोन मानो थैनाय नै दाबो मासेमान दंबायसो मा जानायखायथ' मुलिया माबा बे बिलाइया माने मुलि सारनानै गेस नांनाय बिदि आरो ना सेस बेखौ बोखारनानै दैयाव सुजोबनानैसो फोथांफिनबाय बिदि जादों होनबा दैयाव सुदां सुबा थैया थेक्सै बिलाइ जाफिनबाय नै इयो माबा थैबाय नै एम्फौआ नोंखौ एम्फौआ नै हाब दाबो खिन्थु नोङो बर'नि माबाफोरखौ लाखिबाय दंलै लाखियोमोन खस्थ' जायाना बे बिलाइखौ नागिरनायाव बिलाइआथ' खस्थ'खा न'आव गैया नालाय ओमफ्राय बेयो मास मोनबेसेयाव खाजायो गोमोन जायो बियो मास मोनसे ग्रोब जाबाय मास मोनसेयाव गोमोन जायो मास मोनसे ग्रोब जाबाय मास मोनसेल'थार होमबा ना मास मोनसेयावनो ओंखारनाय बिमा जानाय माने सानब्रै जानानै गोमोन ओंखारो सानब्रै जानानै फिसानिफ्राय सानब्रै बिमा जाबाय ओमफ्राय नैखौल' माथो हायाव दोनखो दोनाखैखौ थिखांनायाव बैयाव थिगोन गोजौआव माथो मोजां नुथारदोंलै मोजां नुथारो दासो बिलाइ ओमफ्राय बे माबाखौ जोलैखौल' बबावथो मोनो जोलैखौ होफैयाखौ फारामनि मानसिया होमबा नों फारामनिफ्रायसो लाबोदों फारामसोबा न'आनो फारामनि मानसि बे न'आनो फारामानो फारामानो होखानाय लायो आरो होमबा बिसोरनो माबायदि स्टाइलाव हरनांगौ बिसोरनो फिथोब हरनांगौ मा गावसोर ओरैनो लाङो ना मायो ओरैनो लाङाब्रा बायनासो लाङो होनबा ना माथो मोजां दा जोलैखौ ओमफ्राय गावसोर होफैयोना फिनो हाबा बिलाइ थाबा मोजां आरो ओमफ्राय बे बिलाइखौलाय मा बायना लाबोयो ना मायो बेखौ एम्फौ हैनांसिगोन बिसोरखौनो हैनांसिगोन आरो एम्फौखौनो जानो नै खोन्थाबाय आङो सोरबा जुदि नांगौबा बेखौ माने सानबेसेनि उनाव मोनगोन बियो एम्फौआ खोन्थाहरनो आं मानसिफोरनो मोनजोबबाय बबाव दोननो गोमोनखौलाय मोनबाय नै बस्थायावसो दोनदों इयाव सोदों आं जिगाब सोनानै इयाव सोबायानो इयाव सोबाय बे गोमोन जिरजाबायना इयो दोनसोमनायालाय गोमोन दोनैसो मोनदों बेयावनो जेनेबा थोबसिगोन बियो बाहा लासिगोन नैबे मैयानि
अ बेयावनो अ बेयावबो दं माने अ बिदि दोनबा माने खारदाव दोनबा मालाय हारसिंनो थोबो थांला अ रोंगौलै नों मानसिया होमबा बेनियानो ओरै थांबावसो इखौ नोङो थाब माबा डिउटि खालामबाय थानांगौ ना थानानै ओमफ्राय दायो केजि बेसेबां एम्फौआ 400 फानो ओमफ्राय फिथोबालाय फिथोबा 800 बा होमबा माथो फिथोबावबो मोनो एम्फौबो मोनो ना सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नै गाबोननिफ्राय लांफैनो हागोन ना बे गाबोन जाजाया गाबोन जाया लांफैजाया होमबा फानजायानो बिदिसो होमबा आंलाय बेखौनो खोन्थाबायसोमोन सानब्रैसो नांबावगौ बिलाइनिनो आं राननो थोनाय नङा बे एम्फौआ अ बिदिसो होमबा होमबाथ' बायना मोनजानाय नङा फिथोबखौल' मोनगोन मा बायना मोनजानाय नङा सेरसेसो मोनगोन आरो नै जोंना मादैया एकदम एम्फौनि थाखाय खस्थ' खालामबाय थायोना माने फैसा मोनोना रग'नो माबायाव मा होनो फिथोबाव आरो एम्फौआव गोदो खिन्थु बिराद फियोमोन ना दानासो खम जाबाय खोमा मानसिफ्रा दाना खम जाबाय ना हाब सोर फैखोलै मानसियालाय बबाव थांनाय नोंलाय मालाय खोन्थालाय ओरैजाय मानसिया नुथाराखैमोन ना लाजिलायोलै मानसियालाय एम्फौ फिग्राखौ एसे मोजां खोन्थानोसै आं नै बेनो एम्फौ फिग्राया ओमफ्राय नै एम्फौ नैबे न'आ माने एम्फौ फिग्रानो माबायानो हरखानाय नै मा लिरनाय जादोंब्रा बेफोर आं बारा मिथिलाय लाङालै मा इरि माबा रिगिं रागां राव हाउसलै बेफोरलाय देरिं मा बिलाय हाउस होमबा मासो हरदों NSPC-निसो होमबा मोजांथ' आरो बिसोरबो मानसिफ्रा ना मोजां होयो होमबा बिलाइखौ दैलि नागिरबाय थानांगौ होमबा बाया होमबा ना हाजोआव मोनो